गायसननाय आरो बिथांनि मुङाव जि मोनसे पार्क बानायनाय बे हाबाफारिखौ दिनै जागायनो आखायाव लादों। नार्जारि बिथांनि मुसुखा गायसननाय दिनै हाबाफारि बेवहाय लादों साउथ क'क्राझार आन्चलिक कमिटि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुनिफ्राय आरो जोङो सरकारनिफ्राय 2,80 लाखनि मोनसे प्रजेक्ट बेवहाय बानायनाय जादों। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि जि मुसुखाखौ आगोलावनो क'क्राझार जिल्ला एबसु आरो साउथ क'क्राझार आन्चलिक एबसु जयै बेवहाय बाथिपारायाव लामा सेराव बानायदोंमोन आरो बेवहायनो जोङो बिथांखौ गोबाव बोसोर सिबिबोबाय। नाथाय बिथाङा जिहेतु एसेबां गिदिर मोनसे सोमावसारनायनि गिबि मुंख्लं एबा बर'फोरनि थामोनथानि राजखान्थि मोनथायनि जि सोमावसारनाय बेनि गिबिसिन मुंख्लं, बे हिसाबै बिथांखौ जिखिनि सन्मान होनांगौ बेखौ जोङो सम्पुर्ण खालामनाय आगोलनि समाव हायाखैमोन आरो दिनै बे मुसुखाखौ गायसननाय जि हाबाफारि बे फुल फ्लेजेड मुसुखा जागोन बिथांनि आरो बिनि बेक साइडथिंजाय बिथांनि जि जिउ जारिमिन बेखौबो लिरनायनि थाखाय बेबस्था खालामनाय जादों आरो बेखौ जोबोद मोजाङै आरो गिदिरै बानायनो सानदों, जेराव जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन माहारि एबा बड'लेण्ड सोमावसारनायनि सायाव रिसार्च खालामनो फैग्रा गुबुन मानसिफ्राबो फैनानै बे जायगायाव दर्शन खालामनो हायो, बेवहाय बिथांमोनाबो बाहागो लाफैनो हायो, नुजाफैनो हायो। बे गासैबो बेबस्थाखौ खालामनो थाखाय थिग खालामनाय जादों। आङो दिनै गोजोननाय मोन्दों जे बिराद गिदिर मोनसे खामानि। जों आगोलाव BLT सोमावसारनायनि गिबि बिथांमोननि दैदेनगिरि बिर सिलागां बिथांनि मुङावबो मुसुखा बानायखांबाय। सुबुंथुनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म बिथांनि मुसुखाखौबो बानायबाय। जोंनि बर' थुनलाइ आफादनि आगोलनि आफादगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि मुसुखाखौबो इनस्टल खालामगासिनो दङ। दा बेबायदि गोबां जोंनि आगोलनि बिर जोहोलावफोर जायफोर हारिनि थाखाय जुजिबाय, हारिनि थाखाय जिउ होबाय, बे गासैनिबो मुसुखाफोरखौ जों फारि फारि बानायदों। नाथाय सुजित नार्जारि बिथांनिया थालांदोंमोन, दा दिनै बेखौ बानायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बोसोरसेनि गेजेरावनो बिथांनि मुसुखा बानायनाय, पार्क बानायनाय गासैखौबो कमप्लिट खालामनो थाखाय जोङो टारगेट लादों। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो BComनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं, नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।